Hello guys, नै जोंहा दिनै निउ मेम्बार लायनो थांगासिनो आरोना दा रेडि जाजोब्बाय बयबो ओंखारजोब्बाय जों मामा आं मिस्टार ओमफ्राय मिस्टारनि लोगो सानै थांगोन आरो जरहाटआवहाय सोर मा बुस्थु लायनो थांगासिनो नोंथांमोना दसेनि उनाव मिथिगोन माने जरहाट सहैबाथाय मिथिगोन आरो दा जों सानैजों थांगासिनो बोरै नांदो दिनै निउ मेम्बार लायनो नागिरनायाव दुखु नांदोंनो आंथ' अभियासलि गोजोनखागोन आङो मानो होनबा इमान गोबाव नेयै दिनै फाइनेलि गाइस जोङो न'निफ्राय फैयै नै दा जासि होननाय जायगायाव दं आरो माने मिस्टार मोना ओंखाम जानो हाबदों बे हटेलावनो दं आरो जोङो मामा जांजों जाना फैखादों नालाय जाला जोङो दा नेगासिनो बिसोरखौ गारि सायाव माने अफिसनि गारि लाबोदों नालाय लोगो सानैया ओंखाम जायाखै बिसोरो डिउटिनिफ्रायनो डाइरेक्ट फैबाय नालाय ओंखायनो बेवहाय ओंखाम जानो हाबबाय आरो ओमफ्राय आं फुरा गगा मोननानै नै जिसो फानफ्रबना लादों गारमाया गोरमाया बिराद सादों सेबनो ओमफ्राय दिनै माबायदि मोनदों जोंहा निउ फेमिलि मेम्बार लायनो थांगासिनो होनलाय जरहाटआवसो आरोना आरो खमैब्लाबो 1.5 घन्टा नांबावगोन इयाव ओंखाम जानाय मानाय खमैब्लाबो 2 घन्टा आरोना माला मोनहैगोन जागासिनो स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नैबेयावनो जानो नेदों बिसोरो नामा माथाय नुहुराखै बेयाव लाब दं मोनफैबाय हाबनोसै फैबाय जोङो डिलारावहाय जोंना निउ फेमिलिखौ लानो थाखाय खुसियानो हाथाय लोमाखै आंना होनदो दिनैसो आं खोन्थाबाय दङ मा गारिखौ लागोन हन्डायावनो आरो हन्डाइनि मा बुस्थुखौ लागोन होनदों आरो बुस्थुदा आंनि गारिखौ खोन्थाना लाय माबा माबि सोलिगासिनो कागज पत्र जोंनिया लोंखांबाय नै जोङो लाल साहा गारिखौ रिबन खागासिनो आरोना र' दसेनि उनाव खोन्थाबाय दङ गारिखौ गारि गोदानखौ खोब्बाय जोंना अपेनिं बानायसिगौ दा दसेनि उनाव नुसिगोन आरोना गारिखौ बारा जिरायनो बायाखैना बारा जिरायनांगौआनो जायाखै मानोना होमबा जोङो मैया दाख्लैनिफ्रायनो फुरा खालामजोबना दोनहरखाबाय नालाय दिनै जास्ट साइडल' होनांबाय गैला जाहैबाय आंना गारिया Hyundai creta आरोना गाइस
Hyundai creta आरो मानो खोबफिनखो हाबना ओइ बोरो माथो लकसो गारिया माथो लकसो इयाव जोंना ट्रे गैया आरो ना ट्रे लगायनांगोन इयाव आयै आंनि गारियानो जोंना रेन गार्ड सफैयाखैमोन बे रेन गार्डखौ होगासिनो आरोना दा बेवहाय गैया ओमफ्राय बेखौ होगासिनो दा नंगौ आथा होनदों होनबाय ने हनबायनो आंनि गारिखौ बेनोथ' मा बुंनो उपाय गैया मामा ओइ मामा थांनोसै बेनो आरोना Hyundai डिलार जरहाटनि नैबेखौसो लानो हानांगौमोनलै थांनोसै जोंहा थादो गारि गोदानाव गाखोना थांसै 5 लिटार थाव ना इयो पेट्रल फ्रि होदोंनो मालाय नंगौना नङा 5 लिटार पेट्रल फ्रि हा नंगौ गाइस जोंना गासिबो रेडि जाजोब्बाय जास्ट पेट्रलल' सोगासिनो आरो बेखौ 5 लिटार फ्रि होदोंनो ओमफ्राय ओरैजाय जोंना ओरैजाय फैनांगौ आरो शिबसागरनिफ्राय फैयै मेन हाइवे खाथियावनो आरोना नैबेनो Hyundai डिलार जरहाट कृष्णा जरहाटाव लादों आरोना कृष्णा Hyundai डिलार इसोर गाखोनोसैलै आंनि गारि गोदानाव इसोर विश्वकर्मा बाबा होदों विश्वकर्मा बाबा की नै गाइस गाखोबाय दा न'आव थांनोसै मोजाङै मोजां खोन्थाहैनोसै आरोना दाथ' जेबो आं मथ'थे गारिनि बिखय जेबोखौनो मिन्थिया मा होननानै खोन्थानो होनलाय गोसोखौ दिनै जोबोद मोजां नांदों आरोना जानुवारियावनो बुकिं खालामदोंमोन नै जानुवारियाव बुकिं खालामनानै नै मा फैखो फेब्रुवारि लास्ट फैलायलांबाय माबा जोंहा मालबेरि रेड कालारसो लादोंमोन आरोना खिन्थु बेयो मोनासै बेनि थाखायनो जोंना गोबाव जाबाय एक्चुअलि गारि बुकिं खालामनाया ओमफ्राय माबा जों दा व्हाइटखौसो लाबाय आरोना मालबेरि रेडखौ मोनासै नालाय ओमफ्राय बे मिस्टारनि लोगो सानै फैदोंमोन बियो अफिसनि गारिजों बिसोर सानैया थांग्रोबाय ओमफ्राय नै दा जोङो साथामजों थांगासिनो आरो गाइस नै डिलारनिफ्राय जास्ट सफैबाय आरो आङो माने फार्स्ट माने फैग्रोबाय आरो रुमाव ओमफ्रायो मामाजों मिस्टारजों बेदर लायनो थांदों ओमफ्रायो नै आङो रेडि खालामजोबना दोनबाय दै सान्थि ओमफ्राय दा आं लांनोसै बिसोरो बैयाव गाहायाव सफैना दङ आं ओमफ्राय दा थांनोसै बेखौ लानानै बरियानो आं बेखौ जगार खालामफैग्रोबाय आरोना नै सफैबाय नारिकलটো ভাঙিব লাগিব না হাতটো এনেকৈ দিয়া তলতে তলত কচোন এইটো একে চুলত ভাঙ হ'ব পানীটো ওপৰতে চকাত দে হ'ব ইয়াত চকা একদম পোনে এইফালে চাই ল দেখিছা নাই অঁ ইফালে দে অলপ গোটেই চাইডে দে অলপ হ'ব দে गुलने मुखौ इयाव होना होबाय दा फैबाय
हाब्रु जाबोजोब्बाय नै गारिया गारि गोदानखौ सुबायलै सानैजों नै नै सुग्राया बेदर बारा होगोन दे ओइ रिबनखौ बोखारखादो रिबना कालार ओंखारोनो हे নহয় শইকীয়াৰটো লাগি গৈছে বোলে ই रिबननिया जोंना अखायाव थाबाय थानाय जागोन ना नैबे रिबन खानायखौ हाथायबाय आरो ना मानोना होमबा बेयो कालार ओंखारोनो आरो अखा सिबाय थानाया ओमफ्राय दा अखाबो हाबाय दं नालाय ओंखायनो बेखौ बोखाना होबाय आं जि मोजां सुगासिनो ओमफ्राय नै बेखौ बोखारनांगौमोन बेखौ এইটো খুলিব লাগিব होमबासो जागोन नों इनि रिबनखौ खेवबाय बारा गोसा गोसा हुनाङाब्रा आखाइजों स्क्रेच जाबोगोन ना बालाया नंगौना नङा लेमिनेसन होनदोंनो आथा এইটো সেনেকুৱাহে जाबाय नै बख'बाय नै मामानो जुथाया सिजोब्बाय गारि सुनानै बेसेरा फैदो फैदो পাৰিবা সেইটো চব লৈ লৈছো তাৰ পেলাবলে गाइस मोजाङै मोजां लानानै सफैबाय फुजा सुजाबो खालामखांबाय ओमफ्राय नै दा जानाय लोंनायनि संनाय खावनाय लाहार फाहार खालामलायनोसैलाय लोगोफोरबो लिंदों आरो सानैसो ओरैनो खाथिनिखौ ओमफ्राय बिसोरनि थाखाय दा मा लाबोदों मिथिया नायनोसै मा लाबोदों दिनैनि स्पेशेल अमा ओमफ्राय दाउ नै जोंना अमाया जागासिनो नै बरियानो वाव बेनि उनाव इयाव दाउ इस जोंना दिनैनि स्पेशेल खानायानो अमाया जाहैबाय आरो आयौ वाव गाइस नायदो खुदै गबायना नुनानै आंनाथ' खुदैयानो गजोब्बाय वाव मासे गोथाव नुखोलै आं सङाखै दे मामायासो संदो गाइस अमा बाराबो जि बारखादोलै उल्था पुल्था नाम आयो मोनथारसिगोन दुन्दिया होनोसै र' दसेनि उनाव ओमफ्राय खांनोसै एसे मोनफब अमाया मोनबाय नै गाइस आङो दुन्दिया सुन्दिया होना लाबाय बरियानो खांनोसै जाबाय मोनबाय नै गाइस ओमफ्राय भाजि जानोसै नै इयो दाउ इयो अमा मोननैखौबो ज' लाबाय आङो जानोसै